नोंबो आंखौ बेफोरबायदि लाखिनो गोसो गैयाथ'। दे होमबालाय। मा खोथा बुंलाबाय थादोंलै? आंनि न'आवनो फैनानै नों दावरावसो खालामफैनो मोनबाय। दावराव? आंहाथ' रावबो न'आव आंखौ जि जाखाबाय। नोंखौबो बेफोरबायदिनो खालामगोन आङो। इलिशा! नोंबो जिद्दिबा? अब्ला मा आंबोथ' जिद्दि जानो हायो? आरो नों बिदि बासिगोन सानदों? बासियाथ' नोंबो। पुलिसनाव थांबाथ' खोथाया एसे बेलेग जामारगोन। नोंखौ लानोबो गोसो गैया आं, नाथाय नोंनि लाइफखौ फुरा जिन्दगि बरबाद खालामनानैसो गारगोन आं। मा सानबाय थाखो हो? बुं, नों आंखौ हाबा खालामना जेलाव थांनो? बाराखौबा गामिनि गावबुरानिसिमबो थांबावगोनसो आङो। आंखौ बदनाम खालामनायनि प्लेनिंआवसो फैखादों नङा होमबा नों बिदिबा? आंनि साननायाथ' बिदि नङामोन, नोंसो सोलायलांबाय। दे होमबालाय। मा? नोंखौ आइनो खिन्थागोन आङो। उफायथ' गैला, माबा मोनसे दुस्रा बेबस्था लानांगोन। नङाबा गामिनि गावबुरानिसिम पुलिस स्टेशनाव थांलायबा बिराद बदनाम जाथारगोनलै। बेनिफ्रायथ' दिनै आंहा लोगोआ लिंहरबाय थादोंना, बिसोरबो बिदिनो पास जानायनि मुङाव एसे पार्टि खालामनो होनदोंमोन। बेखायनोसो। नोंसिनि लोगोफोरबो होमबा? हैद, एबारथ' बिराद बरिया जाबायलै ने? आंबो थांफानोसै, जइन जाफानोसै नोंसोरजों। जाजायो, जाबालाय। एकदम फंबायानो दाबो फैनो रोंलालै आंहा। बिराद माने एसे टाइम लाथारबाय गथ'आ। मा मुंथोबा? आं सिनायगोनदां। मुङा जायख्लंमोनलै, सिनायगोन ना सिनाया मोनथिया। जायखिया खानाया बेना एकदम स्टाइल दंलायो गथ'ना। जायख्लंआथ' माबा दंनायाथ' दङ, आं सिनायनायावबो दंमोन। नाथाय नोंबा सोरबायदिखौ बुंदों? मानसिखौ नुथारबासो सिनायगोनदां आङो। औ दे, बाद दे आरो बेफोरखौ। ओमफ्राय खिन्थु पास जानायनि पार्टिया दिनै आं नागारखायालै। आलु सब नङाबा चावमिन जाहोनांसिगोन नोंथ'। आयौ। जागोन दे, बैयाव माबा दखान दंमोन, बेयावनो थांजागोन बियो। ननिया फैगासिनो होनदोंमोन, सौफैयासैनो माथो दाबो। दे, आंहाबो एसे बिराद बरिं मोनबायमोनलै फंबायखौ नेयै नेयै। नोंखौ लोगो मोनबाय एकदम बरिया नांबायलै। नंगौ नामा? ओमफ्राय नों दा मा फरायगासिनो? आंथ' फरायलालां, गोदोनो एसे गारनाय बायदि जाबाय, एसे प्रब्लेमनि थाखै। आइम स' सरि। नङा, इट्स अके। नाथाय दा नोंसोर बायदिखौ फरायनायाव पास जादों होनबा एसे गोसोफ्रा मोजां मोनलायो आरोना जोङो। जोंनाथ' आद्रा थानाय बायदि जाबायना। ओमफ्रायथ' फरायफिननो नांगौमोन ना? जायासैलै, एसे प्रब्लेम जाबायना गेजेर समाव, बेखायनो। दे बिदिबा, दखानाव थांनो होननाया थुदो। थांनोसैलां बेजोंनो दसे, ओरैनो माने बरिंबो मोनखाबायमोन ना। फंबायखौ नेथावथाव माथो खालामबावनो आरोना। औ थुदो, आं हले एकदम सयथि बुंमारदों दे। जागोन दे, आंबो सयथिखौनो बुंदों ना। दे होमबालाय आलु सब दे, नङाबा चावमिन। जागोन दे। दिनैथ' जा मोजां थाइजौखौनो मोनबोबायलै। नङाब्लाथ' दाख्लै खनसेयाव मोनबोआखैनो मोजांखौनो, बैथिं आबौमोनथिं थांबाय गैया। दा मोजां जाबाय दे। आं बेखौ सुनानै दोननोसै, ओमफ्राय थोरसि दंबावोमोन ना दहाय मेगि एवजानाय, बेखौबो सुनोसै आं। आबै मिलिसा? औ आबै। आयै, हामा खालामबाय थाखो नोङो आबै? आं थाइजौसो लायदोंमोनलै आबै, ओमफ्रायथ' मोनबोबायबो आं नै। हामानोसै थाइजौखौलाय आबै सना। नै, ओमफ्राय जोंनाव थांथ'नोसै थुदो। नोंनि आबैयाबो हस्पिटालाव थांसैनो, नोमफायाबो ओजों दंहैयो। हस्पिटालाव मानो आबै? ओजोंथ' आफाजों आइजों दंहैखायोना? नोम्बैखौबो लिंहरदोंनो, नोम्बैयाबो थांनोसै। ओमफ्राय आंहाथ' एसे उनावसो थांसै, खामानिबो दं नोंखौ माबा जोंहानाव लांनो फैग्रोबाय आं। ओमफ्रायथ' नै आबै मिलिसा, नोंना आगै मोनबायनो सानै, मिथिबाय? मा होनदों आबै? आगै? औ आबै सना, जोंहा मिजिं बाबुना सानै आगै जाबावबाय, मिथिबाय? आरो बेबो जावजा आगैबावसो। मा आबै? आगै सानै? ओं। दे, जोंहाबो नायगोन र'। दे, आबैया थांग्रोथोंसै। दे, फै आबै, साहा लोंनानै थांनोसै, आं साहा बानायदों। आगै सानै जोंनाव? होमबा मा आफाया आंखौ अननाय नंला? आइयाथ' अनखायानोमोन। ओमफ्रायथ' आबैयाबो मा आगैमोनखौसो बांसिन अनसिगोन? होमबा आंखौ सोर अनबावगोन? नाथाय आगैखौ आंबो नायनो लुगैदोंमोन। थेवबो मानोबा मोजांबो मोनाखै आं। आरोथ' आफायाबो आंखौ बांसिन अनाबा दा? जासिगोनदांलै जुलिनै, बेखौनो एवहरदो दायो।
नै आंना बोराया दिनैसो आंजों मैगं बागानाव खामानि मावफानो सोलाबबाय मैगं खाफानो माथो खालामब्रा जुरि ओजों खामानि मावाबाबो जायाना नोंजोंबो मालाबा सम मोनबा खामानि मावफाबाय बेथ' बेर' नङाबालाय थाखा फैसाफ्राबो मानिफ्रायथो फैनो बेखायनोथ' सानलायलाङो फिसाला सानै मानि दङ खामायनायफ्राबो बारा जाथ'वाखैना बिसोरबो ओमफ्रायथ' नैहाय सोरां जोंहा फिसालाया सासे नङा सासे साख्रि मोनबोलाबो जासिगौमोन ने जेन'बा साख्रि मोननायफ्राबो इसेबां इजिथ' नङा थेवबो दाथ' बुंनायाथ' बुङो हनै ओमफ्राय सासेयाथ' इन्ट्रेस्ट गैयासो होनखायो सासेयाबो आरो मा सानदों मिथिला दाथ' बिहामजोबो फैबाय ओरैनोथ' नायनाया जोंबो नायनो हायो थेवबो गाव गावनि आथिङाव गसंबा एसे देनां आरो बिमा बिफा हाथारियावबो फिसालाफोराबोथ' माबा नङा माबा मोनसे खालामनांगोन ना बेबो आरो बिमा बिफा थासान्दियावनो गथ'फ्राबो माबा मोनसे मावना लाखायोबा मोजां जायो उननि समाव देनां नायहैनो हानाय बायदि बिमा बिफाखौ एसेबाबो ने बोराय थोद जाम्बि बोराय नुबाय आरो आंखौ दानो गाजां गाजांनो बोराय नङाबाबो हा बोराय लिस्टावनो गोलैबायना दाथ' फिसौजो मोनबाय ना आरो बिदिनो आरो बिहामजो मोनबाय एसेबां थाब बोरायालै मानो बोरायलाबायनांगौ जाखो नंगौ नामा थ' आरो ओमफ्राय दासान्दि बिराद माने एसे टेनसन जाना दंलै आङो माथो टेनसन जालायखो मानसिनि टेनसनानो जोबो नामाब्रा बिमा न'फ्रावबो फैसा थाखाफ्राबो हनै नै खामायो नै दसेयावनो बाहायनांगौ जायोना फिसालानियावबो थांबाय बेफोरलाय संसाराव बाहायनाय फैसाफ्रालाय थांलाय फैलायखासै माथो बुंबावनो अब्लाबो जोंहाबो न'खराव माबा मोनसे जायोब्ला दुखु मोनो आरो फिसालाखौबो बिदि हालोदाव नुनानै जोबोद गोसो गाज्रि मोनबाय थादोंहां बेनोथ' जुरि मारै बिदि जायोथाय मोनथिया गथ'फ्राबो बिहामजोनि फागला जादों होननायासोहाय आंथ' सैखाथारलासो नांनायनि जोंहा बिहामजोखौ बिदि गाज्रि बुरि नोजोर लागायबाय थाखोसै हो आरो बेबो मिन्थिखाथारबाय जोंहा आबा सानजों जाबाय होननानै बेनोथ'लै जुरि जोंहा आबासाना बिदि रावखौबो दुखु होथारा मानसियानो दद्र'द्र'सो थाखायो गोदोनिफ्रायनो रावजोंबो बुलाय बुसिबो गैया नांलाय खमलायबो गैयाना गथ'आ बेयावनो माखासेफ्रा सुथुरफोरा बिदि एटेक खालामबाबो जेबो खालामफिननो हाया गथ'आ माथो बुंबावनोलै जुरि दे मोजांल' हामथोंसै गथ'आ दाथ' न'आव लाबोखाबायबालाय ओमफ्रायथ' दाथ' बिहामजोआबो नै ओरैनो फैनांगौ जायो ओरैनो थांफिननांगौ जायो बोरै जाबावनोसै दे आरो बिमा माथो खालामहाबावनो दा बिहामजोआबो साख्रि उफाय गैयाना एसे मोजां मिलायलायनानै थाबानो जाबायना देनां सुटिफोर मोनबा बिहामजोआबो मावबाय थागोन मालाय ओमफ्राय जोंहाबो फिसालाया सोरबा नङा सोरबा सासे साख्रि मोनबानो जाथारबायहाय दा बिहामजोल' साख्रि मोननानै जाया नङाना बेहाबो गावनि फिउचारखौ नायनांगोन ना देनांनि समाव बेनोथ' दे उनाव जाबाय थागोन बेफोरो मालाय खाफालाव दङबालाय ओमफ्रायथ' हस्पिटालावबो खेबसे दसे थांनांगोन ना ओजों जावजा गथ' मोनबायनो नोंजामादैया मोनबायबालाय माथो खालामबावनोब्रा दा आं बेखौ सानबाय थायालै जोंहा मिलिसा आबैखौसो सानो आङो बेनोथ' दा आंबो थांना थाङा नंदों दसे थांनानै फैनोसै थांनाय जायोबा दायोफोर दे आरो जुरि थांबानो जाबाय सोलाबोबा आंहाथ' बेस्थ'ना थांनो हाथ'नाय नंलालै दे जागोन जेबो नङा ओमफ्राय दा बेखौ एवहरदो ओमफ्राय दावदै होफादे गोथाव जागोन दे जानायफोरावबा आरोथ' फिसालानोबो दिनै आराम ओंख्रि संना होनोसै आं मोजां मोननायनि एसे थाब राखांनायनि दाउ लकेलखौनो बिमायानो एसेबां अनोबा आरोलाय मा जोंहा फिसालायाबो थाबैनो राखांखागोन बियो डायलग मास्टार बिमाया खि सोरबा अना जागोन दे आंनि फिसालायाल' मोजां हामथारथोंसै आं थांथ'नोसै दे बैयाव आथिं आखाइ सुनानै एसे खामानि दङ जागोन दे बिफायाबो ना आयु नै ओमफ्राय आंहाबो दाख्लैनि एसे खामानि दंबावोमोन माबाहाय बेग सुनायखौ दाख्लैहाय सासे आगैनाव हैदोंमोन आं दाबा बोरै जाखो सोरबा लांबाय होनदोंमोन आरो बेफोरजोंबो थाइसे थाइनै फैयोना आंहाबो एसे फैनायानो फैनाय मानसिनोलाय मा थाखा फैसाफ्रालाय थोनोनो थांखाया आरो दायो गामियाव मिथिं दंबावोसो आंहा जोंहा लोगोफोरजों फैसानिनो एसे जायाहाय थाखा फैसाफोरखौबो एसे मोजाङै माबानानै दोनजोबखानांगौ देनां नांथारगौ बायसान्सनि थाखाय सोरांखौबो बारा बुङाहां बेफोराव नाथाय आंहा एसे एनै सेभ खालामनानै दोनथारो बाजार खरसा खालामबाबो जों माबा माबि बायनो होबाबो एसेबाबो सेभिं खालामनानै दोनथारोहां आरोलाय जि जोमखौथ' एखनबा बायनो होखायोना बेफोरजोंबो बारा बायबाय थालां दा गाननांगौआनो मेरला दंखायो माथो गोदान बायबाय थानो नंनानै दालाय आरो बुरैबाय आयु जालाहाय नै मैगं खानो फैनाया आंनाबो रायलायफ्लांबाथाय माबा माबि सानफ्लांबा बिदिनोसै
आयै आबौ सना आंनि बेसेबांबा गोसो गाज्रि मोननायानो हालामोन आं आबौ औलै आबै ने जों नोंसिनि खुसियाव फैबाय दसेयावनो बिदि दुखुनि रादाब मोनबाय बेसेबां दुखु मोनबाय गोसोआ जोंलाय हा नोंसोरखौ बोरसो होनो फैदोंमोन जेबो नंलालै आबै दाथ' आं मोजां फैहांबायना मोजां फैदोंथ' फैदों हय अब्लाबो आयै लोखि आबौ आंनि ओमफ्राय दाथ' नै थुनथुलि दंखायोना आबै आंथ' दसेनो हामबावगोनसो ना थुनथुलि आबैयाथ' दङ हनै अब्लाबोथ' ना आबैयाबो खम दुखु मोनबाय बे बुजियालै आबै ने जोंसो मिन्थिगौ बेसे गोसोआव दुखु नांदों बेनोथ' आबै दे आबौजों बिदिनो अराय खुसि थाफाबाय थादे आबै दे हायाबालाय बोरै गोबावनो देनाय आबै आंनिनोखा जेराव नोंथ' आरो होमबाबोथ' ना जायजों बेजों बुजालाबायो आंनिबालाय औथ' आरोहाय आबै बैखौनो दोखो दामनांगौहाय ने मालाबा लोगो मोनबा आरो हमना मोनबाथाय आंनोबो खिन्था जागोन दे आबै जागोन मानसियाखौनो सानसेबाबो मोनखागोन बेखौ नायल' आंहालाय जोंनावबो हजों सिरि मोननायखाय लांनोसो नंदोंमोन नोंसोर सानैखौ दसे माथो जाखो आबै साना एसे हामबानो नै ब्लद थांलायगोन जोङो दे आबै दे नेना थागोन आङो ओमफ्रायथ' आंहाबो दिनै थांथ'नांसिगोन आयौ आबै मानो थाबावदोना दिनै हरसेखौ थाथ'नाय नंलाहाय आबै एसे खामानि दङ दानो थांसैलाय नोङो ओमफ्राय मादैयाबो थांसिगोन मादैयाबो नोमथैयाबो आंबो जमा थांखानोसै दिनै आबौ अह आबै नोंसोर थानायखाय आं जोबोद मोजां मोनदोंमोन गोगोमनो दा आरो सिरि मोनसिगोनलाय दसेनो सान आबैयाबो खामानि दङबालाय ओमफ्राय जों थांसैलाय एसे उनाव आबैखौ गोगोम खालामहैनो ने आबै दे आबै दे नेना थागोन आंथ' मोजांसो मोनो गथ'फोरा फैबाथाय दे ओमफ्राय थुनथुलि आबैनो एसे मोजां ओंखाम संना जाहोहरदो दिनै औ सान संनोथ' सानदोंमोन आङो ओमफ्राय हनै आइयानो संजोब्बाय दिनैबो आयौ नंगौ आंथ' दहायबो बुंदोंमोन ओमफ्राय आबैया हनै नों संनायखौसो जागौमोनदां एहाय आबौहा माथो जानो नोमा संबाबो बेनो हनै आबै संनायखौबोथ' दिनैल' नङाना मालाबाबो मोनजाफैबाय थागोन आबैयाबो मेंग्रु मेंग्रा फैनाय डिउटिनिफ्राय नङा आबै अब्लाबो आं संनो नागिरखादोंमोन ओमफ्राय आइयानो संबायना दे आबै जेबो नङा आंलाय मालाबा स्राय फैफिनलायगोनलाय आं दुखु मोनाहाय जानला मोनला आबै ये हुइना बाद आबैया जोबोद मोजांखालै आंनि आबैया मोजांखाब्रा मोजां नङाबा गाज्रि जानोसै इस बिदि नङाब्रा दे होमबालाय आबौ मुलिफोरखौ मोजां जा आरो थाबैनो मोजां जाथारथोंसै आबै जागोन दे ओमफ्रायथ' आइयाना आबै मैगं गोथांसो खानो थांबावदोंमोन माबा दायो साननोना दाउ लकेलजों बानायनोनो माबा दे मोजां आबौ बा लोंबानो जाबाय नोमिया मा बानायो मायो औ जागोन दे आबै दे थाथ' दे आबै दे आं जामायजों एसे रायलायहैनि आबैयाबो थांबावबायसो होमबा ओमफ्रायथ' सान आंबो थांथ'नोसैसो होद थांनो मोनालै नै ओमफ्राय आरो जुदि आं थांबा मा खालामनो नों हो मा खालामनो आरो नोंखौ न'आव थांना लायफिनगोन आं गावहा आरो थाबायनोनो मोजां हाथ'वाखै दा आरो आंखौसो लायनोनो उबाव नङाब्रा थुनथुलि दहायबा नों गैयियाव बेसेबा मिस खालामदों आङो आंखौथ' पुलिसफ्रा नागिरगासिनो जेरैबो नाथाय आं पुलिसनि आखायाव फैथारा बेबायदि गाज्रि जानो गोसोथ' गैया नाथाय मजबुर आङो आइखौबो जोबोद मिस खालामदों आं नाथाय आयै नोंनि खाथियाव थांनो हाथ'वा आं दानो दाख्लैबो फैसा हरनायखौ लायाखैसो बुंबाय माथो आइया मोनथिगौ आं आयै नोंबो जानो हागौ आंखौ रागा जोंदोंदां नाथाय टेनसन दाला आं गासैबो थिग खालामजोबगोन ना आंनि लामानि सुवाथ' ओमफ्राय सान जानो हागौ नोंबो बासिबावबाय खोमा बासिबावनायाथ' बासिबावखागोन नाथायो नोंसिनि जिउआवबो सान्थि फैयाना थुनथुलि नोंबो आंखौ गाज्रि मोनबावबायदां ना मोनथों बेसेबां मोनोमोन अब्लाबो आंबो जेबो नांजिया नोंनि थाखाय आंनि फिलिंसआ जोबनानै थाङाथ' सानसे समाव नोंबो सानखौ हेट खालामथोंलै लाकि एबि बाबा हेलौ जों दसे थानानै मोनसे जायगायाव थांगोन दे अके दे आंनाथ' खामानिया बेनोसै ना ओमफ्रायथ' नों जोबोद मोजां आदा लाकि आंना नों बायदि खुला गोसोनि मानसिखौ जोबोद मोजां मोनखायो नंगौना एबि बाबा दे होमबा ना दसे थानानै थांसै दे जागोन एबि नोंसिनि फादारा दाबो फैयाखै माने नोंनि पापाया सारा
आं मालाबाबो नुफेराखै बे फट' दंबा मालाबा देखायदे जोबोद नायनो गोसो जादों आंबो सारखौ आंनि पापाखौ माने आइम सरि नाथाय मालाबाबो फैनायखौ नुवाखै आङो I don't know मोनथिया आङो आरोथ' आंनि देडा बेयाव फैया मा बेनिफ्रायथ' जोंजोंबो थाखिया दसे थानानै गारिया दिहुनदो ओमफ्राय जों थांसिगोन आबि खोमाले गथ'आबो खिन्थाबावा फेमिलि फट'आवथ' गासिखौबो नुजोबदोंलै आङो बास बिनि बिफाखौल' नुवाखै आङो सोर मार जाखोरा मोनथिया वेल नेनानै थागोन आंबो माब्लाबा नङा माब्लाबाथ' मोनथिगोन सारखौबो आच्छा बेसेबांथो बुरजा बुरजाखौथ' मा बुंनो बेसेबांबा बुरजा आरो बोरै खिन्थाजोबनो दे ओमफ्रायथ' आंहा आरो बिमानैसो जाबावबायना सान बिमानै माने बिमानै माने अफ' आदा मिजिंनालाय माथो जाखो मिजिङा बिदिबा बेबि मोनबाय आरोना लै सान आरोथ' बेबो जावजाबावसोनो जावजा माने मिलिसानि आगै सानै आरोना होमबा बेनो थांसै आरो आदा नालाय बेखायनो थाङाबाबो जाया दा सानजों थांगौमोन नाथाय नोंथ' न'नि मानसिथ' जायखिया थाङाबाबो जाया दे थांबानो जाबाय बेनोथ' सान दसे थांब्रबना फैगोन दे आं दे जागोन खर'आ माब्रै मोनबावखो सान बोरैबा गिलिर मोनबावदों ओहो मोनथ'वाखै बिदि जेबो दे जायखिया दसे जिराय ओमफ्राय दसे उन्दु दसे थाबायनोबो ट्राइ खालाम होमबासो थाब थाबैनो मोजां जागोन नोङो बांद्राय आं थाबायनो हाथाराबा नों आंखौ बानो हागोन ना साला आंनाव एकदम मैसोनि बोलो दं सानो नामा नोङो आंखौ बानो हाया आरो नोङो हायो मानो हाया जानो दे नों थाबायनो हायाबाना आं नोंखौ बानोबो हागोन दे जानाय नङालै थुनथुलि बोरैबा नोंहासो हस्पिटालाव थांनांगौ जाबा थाद होमबा मानो बुङो गथ'फ्राबो ना बेफोरबायदि रंजामिनि खुसि नुब्ला बेसे गोजोननाय मोनखायोहाय ओरैनोथ' खामानिखौबो बांद्राय थिननोबो बायो आङो जोंनाव खामानिबो गैखाया जेबो नङा माखासे खिनिखौलाय आंनो मावनो हाखायो मालाय मावनायखौसो सुखुलायलाङा आंनो गावनो मावग्रा नालाय बेखायनो आरोथ' बिहामजो फैब्लाबो ओरैनो जिराय थानो बायोहां दे बिहामजोआलाय मावनो बुङो अब्लाबो माने गावहाबो ओरैनो डिउटि थांनाय मानाय जायोथ' बेखायनो दे आंबो एसे एनैखौलाय हेल्प खालामखागोन आंनि हाबा सनाजों बिहामजोजों बेसे हेपि नुदों हनै सान दाख्लैनि माखासे फट'सफ्रा जि मोजां जाखांदोंमोन दा मेहेर खेबनाया बा नंगौ दायो नायगोन दे सानैजों आरामनो नै आबा हायै औ आयै नै नोमाया नुदों नोंनि थाखाय दाउ लकेलजों माबा मोनसे आराम बानायनो नागिरदों मैगं गोथां हाग्रानि मैगं माबा माबि एसे नागिरहैदोंमोन आं बेखायनो आयै नोंबो ना अननायानो बारा ने आंखौ दे जागोन दे आयै नों बानायबानो जाबाय आंबो थांफागौमोन ना खानो आरामनो जोंहा बिखुनजो बिहामजोनो मालाबा थांगोन आयै बिहामजो मेरला सम दङ नोंहाबो डिउटिनिफ्राय फैग्रामोन नालाय बेखायनो आयै एसेल'सो मेंदोंलै आंबो बारा मेंनो रोंखाया हाबा बिहामजो नंगौ औ आयै थुनथुलिना बिदिनोसै आरो ओमफ्रायथ' आबैमोनाबो थांसैलायनो आंथ' जि बरिंसो मोनखासिगोनलै उफाय गैयाहाय आइनाबालाय बिदिनोसै बिहामजो होमबालाय र'दे आयै साहाखौनो बरिया बानायनानै लाबोनोसै आं खेबसे जमा लोंसै दे जागोन बिदिबा बिहामजो नों गोसोबालाय आरो दहाय नोंहाव लाबोनाय मा मेथाइ दङथाय नायनाय बैयावनो दोनदोंमोन आं र' मैगंखौ लांग्रोनोसै औ ओमफ्राय हस्पिटालाव थांनांगोनलै आयै आङो नों थांगोन ना आंथ' र' बिहामजो थांनायालाय सानदोंमोन थांनो ओमफ्राय आंथ' बिमानैसो जाबावबायनो आयै आं बेखौनो थांनानै फैनोसै थांनांसिगोन आदाया लिंहरगासिनो आंखौ औ नोंथ' थांखानांगोन ना बिहामजो दे नों थांग्रोदो आं एसे उनाव थांनोसै जागोन दे साहाखौ बानायलांग्रोनोसै आङो दे होमबालाय ओइ मावजि ओमफ्राय गोथाव बानाय दे नै बानायगोन आङो नों गाज्रिसिन बानायना लाबोगोन आङो थुथ जानला जारलासो मानला जागोन होनखायो आलाबो बेना लों ओमफ्रायो आले आले मामि बे आरो मा जाखो आरे बाजै कंग्राचुलेसन्सलै हनै जोंनाव नै सानै माने गोदान आलासि फैलायबाय बे माबोरै जानो हानांगौ आंनि फिसाया एसेबां गुसुं रानि नायना जोबोद किउटखा जोंना फिसाजो फिसालाया
नङा मिजिं जानो हागौ बे हस्पिटालाव माबा मोनसे मिस्टेक जादोंदां मिस्टेक माने मा जालायखो बाजै आंहाथ' खुसिसो सानै माने बियानै मोनबाय आरोबाव ओमफ्राय नोंबोथ' खुसिसो जानांगौ ना थुनथुलि नों मा मोनथिनो आंसो बिमा दा आंनि गथ' नङा बियो मा मिजिं नों मोजाङै नायनाय सीसीटीवी केमेरायावबो नायजोब बे आंनि गथ' जानोनो हाया आरोथ' नुवाखै बेसे गोसोम बे गथ'फोरा ओइ बाजै गोसोम जाखो मा जाखो दिनै बेथ' नोंनिनो फिसाला नङा जानोनो हाया बियो मिजिं नों मोजाङै नायना आंनि फिसाफोराथ' गुफुरसो जानांगौमोन बेसेबां मोजांनो आं बुंखादों बे हस्पिटाला माबा मोनसे गन्डगोल खालामखादों बेखायनोसो जोंनि फिसाखौ सोलायना होदों बिसोरो आरोथ' थुनथुलि नोंथ' पुलिस ना अब्ला प्लिज अन्नानै आंनि फिसाफोरखौ नागिरनायाव मदद खालाम आंखौ आरे मा बुंलाबायदों नों बाजै औ बे आंनि गथ' जानोनो हाया एसेबां गोसोम आरोथ' बिदिबा बे मिलिसायासो बेसेबा साइज गुफुर गथ'आ आरो आंनि गथ'फ्रा मानो एसे गोसोम पेदा जाखो नङा आंनि गथ'फ्रा एसेबां गोसोम जोनोम जानो हाया रानि बेफोरखौ मा ड्रामा खालामगासिनो नोङो औ बाजै मा बुंलाबायदों नों बेफोरखौ दासो माबा जौ लोंनाय बायदिनो